देगासिनो बिग्राय नोंखौ सोर बेबादि खालामखो बिग्राय नोंखौ सोर बेबादि खालामखो बिग्राय बुंनाय बुं नोंखौ सोर बेबादि खालामखो बिग्राय बुंनायसाय बुंनाय स्वामी नोंनि आद्रा गालांनाय खामानिखौ आं दिनै मावफुंनो नोंनि मासिखौ लाबाय गोहो हर स्वामी दिनै जायफोरनि आखायाव अनजालि बिबोनांनि बासि आरो नों मोदाया अबेथिरा जिउ गोमानांदों बे समाजनि बेरेखा बे गाज्रिखौ खोमसि दरसि जोलाव जोबथेनानै लिलाय जान्थाब फोनथाब फोथैनो हायागौ मानि आं जिरायनाय नङा स्वामी नोंल' गोजोनलांदो सिबां आंनो दै गाज्रिखौ नांगौ बाय हुक अर बाय क्रुक नों संनानै दिहुन आंबो जिरायनानै थायाखै मेडाम आंल' नङा मिस्रायाबो दै गाज्रिखौ हमनायनि ब्लुप्रिन्टखौ आं रेडि खालामखाबाय मेडाम नोंल' हायार अथ'रिटिनि पारमिसनखौ लादो अके बुं दै गाज्रिया माहा दं शिब मन्दिराव निबासि नङा होनलाय नाथाय थैनाया माब्रै नंगौ बियो निबासिथार फुजारि बियो सोर जाखोमोनलाय बहाबा Hands up! Hands up! Bulletproof? Inspector Simon. Madame, venez dire ça. नोंनो आंनि सनानि संसारखौ सिफायग्राया
सिमां नों मा खालामखो आइनि नोजोराव नों दा सासे आसामि खुनि मार्डारार आं दा मा खालामनो आंनि मावनांगौखौ आं मावबाय आदालतआ बिनि बिसारखौ खालामथोंसै